जायखिजाया मानो रायजो राजानो थांमोन आंबो हिनजाव लाथ'वाखै लायोबाथ' साबासो जासिगौमोन फिसाया ओमफ्राय गिना लाथ'वाखै आङो आंबो जाबाय हयसे फुल हयसेथ' दा जिखुनु नोंथांमोननि नैबे फालसिगुरि जायगायाव फैनानै आं बिराद गोजोननाय मोनदों नोंथांमोना आं फैनायाव माबायदि गोजोननाय मोनदों आं बेखौ मिथिया खिन्थु आं मोनसे खोथाखौ मिथिगौ जाय मानसिया हारसिङैनो गोजोननो हाया बेखौ रावबो गोजोनहोनो हाया बिदि आरोखि बे मानसिया 100 जन हिनजावफोरखौ हाबा खालामथों थेवब्लाबो बेनाव गोजोननाया थाजोबा थायो नामा आंना गोरोन्थि जायोनो सम मानो गोरोन्थि जानांगौ सोरबा 2, 3, 4 जाबाय हिनजाव गदाय हिनजाव लानाया थेवबाबो लानो लुबैबावनो माबोरै बिदि जानो नाङा ओंखायनो धोरोमाव थानांगौ इसोरखौ सिबिनांगौ इसोरासो जोंनि गोसोखौ हमथानो हायो एखेबारे गोथारै लाखिनो हायो आरोखि नोंनि गोसोआ थिग नङाब्ला नोंनि आखाइ आथिङा थिग नङा बेवहायफोर नंगौ ना আপনার মনটো যদি ঠিক না হয় আপনার এই ঠ্যাং না ফের কই এই হাত এই মাথা ঠিক নহয় না বারা বুंलायबाय হ্যাঁ আইগো তার কারণে মই অনুরোধ কৰিবলৈ বিচাৰিছো আমি আমাৰ মনটো কন্ট্ৰলত ৰাখিব লাগিব নহলে নষ্ট হ'ব বন্ধু ओंखायनो आङो खावलायदों जेन' बयबो गावनि गोसोखौ हमथानो हायो जाय गावनि गोसोखौ हमथानो हाया बियो गावनि आथिंखौ हमथानो हाया जाय गावनि गोसोखौ बुजायनो हाया बियो गावनि आखाइखौ बुजायनो हाया नों आखाइ आरो आथिं गावनि मोदोमखौ बुजायनो हायाबा नों फाबावनो थांबाय थागोन आरोखि थालिया दा ओंखायनो आङो खावलायदों जेन' बयबो गावनि गोसोखौ बुजायनानै दोनो दा मानो हिनजाव थाखानानै मालायनि हिनजावखौ लानानै खारदों मा खारन কি কারণে সোশ্যাল মিডিয়া চালে গম পাবো এই বদলেন রাতাম কিবা কিবি বদলেন বুবলি কি নিউজ চ্যানেল আছে আমার বড়র মাজত এই মনে অমুক জায়গাनि उमुका उमुकनि हिनजावखौ लानानै खारबायनो बेंगालर दिल्लीयाव खोनाया हाबा लाखाबाय फिसाबो दंखायो मानो मालायनि हिनजावखौ लाना खारबावनांगौ मा प्रब्लेम नंगौ ना थारमाने बियो गावनि गोसोखौ हमथानो हायाखै आरो जाय मानसिया गावनि गोसोखौ हमथानो हाया बेनो जेबो जिनिसानो थोआ ना गाज्रि मोनलायबाय जाय मानसिया गावनि गोसोखौ हमथानो हाया बेनो मुलुगनि खुनु बुस्थुआनो थोआ बेथ' हिनजावसो आंना गाज्रि जायो ना बुंब्ला ना गाज्रि जादों बारा बुंदों जुदि बे मानसिया गावनि गोसोखौनो हमथानो हायाखै बबेया थोबावनो बेनोलाय मिस्टिखौनो सारायसे जानो नागिरगोन बियो नंगौ ना ओंखायनो आं खावलायदों आइ आफा बिदा फंबाय बिब' बिनानाव कमेडि होननानै कमेडिजों थांबानो जानाय नङा आं कमेडियानबो नङा नर्माल मानसि जाम्बा मानसि आरो साइजबो गैया आङो बारा बिदि आरोखि दा ओंखायनो खावलायबाय जेन' बयबो गावबागाव गोसोखौ हमथानानै मोजाङै लेखा फरायो
जेन' बिहामजो मोननायफ्रा जेन' बिहामजोखौ गोसोथोआ बेखौबो आं खावलायहरबाय आरोखि औ अनेक जायगायाव बिहामजोखौ गोसोथोग्रा मानसिबो दंसै हो ना बारा जालायबाय बुंनाया वार्निं होखाबाय आङो ओंखायनो खेल ला बिदि खालामना ओमफ्राय जायफ्रा सेंग्रा सिख्ला अननानै मोजाङै फराय मोजाङै गियान आरजि खम फरायनाय बारा फरायनायजों खोथा गैया नों साक्सेसल' जा आरोखि माने थाखाल' खामायनो गोरों जा सोरबा मेट्रिक फेलाबो स्करपिय' बायबायथ' औ एम ए पासआ राननानै दं सोरबा ओंखायनो खम बेसि फरायनायजों खोथा गैया नों थाखा खामायनांगौ मोजां हिनजाव लानांगौ मोजां रायजो जानांगौ आरोखि ओमफ्राय जेन' नोंनि हिनजावा खारा मासाव 10 घन्टा प्रार्थना खालामनांगौ इसोरनाव अबंलावरिनाव मानो होनबा ओरैबायदि हाबाया सोरनाबा बायसान्सआव जायो सोरनाबा माने हठात गोसोथोलायब्र'नानै जायो जेनेबा हाबाया जाबाय सोरबा फिसायफ्रा गावनि हिनजावनिख्रुइ साबसिन नुयोबा बेखौ गोसोथोफ्लांनो गोसो जायो बेखौ आं खोन्थाबाय आरोखि जेनेबा आंनि हिनजावा बै सनथलानि हिनजावनिख्रुइ साबसिन आं सनथलानि हिनजावखौ गोसोथोनो हास्थायगोन आरोखि बुजायना ओंखायनो हिनजावफ्रा जेन' फिसाइया गुबुन सिख्लानि हिनजावनि नोजोराव गोग्लैया मासाव 10 घन्टा प्रार्थना खालामनांगौ इसोर अबंलावरिनाव आं खावलायहरबाय आरोखि आखाइ ओमफ्राय जेन' हौवाफ्राबो आर'ज खालामनांगौ इसोर अबंलावरिनाव जेन' गावनि हिनजावा गुबुन हौवाजों गुबुन सेंग्राजों जेन' खारलाङा बा गोसोथोलायनाय जाया ओरैबायदि जायो जेनेबा सासे हिनजाव बे हिनजावनि फिसाइया बै रैसुमैनि फिसाइनिख्रुइ साबसिन बेखौ गोसोथोफ्लांनो गोसो जायो बै सैथो खोथा बुंदों दे नै बेवाइफ्रा थाल मोनबाय ओंखायनो फिसाइफ्राबो मासाव 10 घन्टासोखौ मोजां अबंलावरिनाव आर'ज खालामनांगौ गावनि हिनजावा जेन' गुबुन हौवाजों गुबुन सेंग्राजों गोसोथोलायनो दोनखारनो गोसो जायै बायदि आरोखि थालिया